आथिखालाव बीपीएफनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे बीटीसीनिफ्राय बीटीआर मुं सोलायनायखौ लानानै राज्यसभानि एमपि बिश्वजित दैमारिनि बरायनाय आरो बाख्नायनाय बिबुंथियाव बीपीएफनि माखासे दैदेनगिरिफोरा गोसो गोजोननाय गैयै फोरमायदों। बेखौ लानानै राज्यसभानि एमपि बिश्वजित दैमारिया बीपीएफ हान्जानि बिबान बान्थ'नाय गाहाय नेहाथारि प्रबिन बर'निसिम मोनसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों दिनै बेखेवथि होदों। बीपीएफनि बिबान बान्थ'नाय गाहाय नेहाथारि प्रबिन बर'नि सायाव राज्यसभानि एमपि बिश्वजित दैमारिनि खेंफोरथि। बीपीएफनि बिबान बान्थ'नाय गाहाय नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि सायाव आंनि बुंनाय बाथ्राखौ व्यक्तित्व बाथ्रा होननायजों लोगोसे बियो बीपीएफनि बिबुंथि नङा होननानै बुंनाया थारैनो सैथो बाथ्रा। दिनैसिम बीपीएफ हान्जायाव बर' गोरोबथाखौ लानानै बेबादि जेबो आजावनाय थांखि गैया। प्रबिन बर' बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंदों, बर' गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिखौ गुबै लामायाव लाबोफिननायखौल' बरायो एबा गनायथि होयो होननाय बाथ्रायाबो दासिम बीपीएफ हान्जायाव आजावजानाय थांखि नङा। बिब्दिनो बीपीएफनि लेङाइ आफादगिरि आरो आसामनि मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांनि बर' गोरोबथा बायदियै एनडिएफबिनि केस बोखांनाय, फिन जिउ राहा गायसनफिननायनि थाखाय जायफोर हाबा मावबाय थादों बेबो बीपीएफनि जेबो लाजानाय थांखि नङा। बेराफारसेथिं बीपीएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बर' गोरोबथायाव जेबो गैया आरो बेखौ बीपीएफ हान्जाया मावफुंहोआ होननाय बाथ्रायाबो दिनैसिम बीपीएफ हान्जानि आजावजानाय थांखि नङा। बेफोरो गासै सम आरो आबहावाखौ लानानै गावबा गाव व्यक्तित्व बाथ्रा। बोहैथि बोसोरनि गिबियावनो जालांनाय बर' गोरोबथानि समाव रेबजेन कपिखौ बै समाव बीटीसीनो भारत सरकारा बीटीसीनि मावख'आरिफोरनि आखायाव गथायनानै होदोंमोन आरो बेवहाय बीटीसी खुंथायनिफ्राय माबाफोर सोदांनांगौ एबा बुंनांगौ बिबुंथि दंब्ला बिदोंमोन। अदेबानि बेनि सायाव जेबो सोदांनाय फोसाबनाय हरालासे बे गोरोबथायाव आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे बीटीसीनि गाहाय बिथाङाबो साखि महरै सागान होदोंमोन। बेनिखायनो बे गोरोबथायाव खेंसालियायैब्लाबो बीपीएफनि मदद थानाया रोखा। बे ओंथियावनो दाखालि बर' गोरोबथानि माखासे फारिखौ मावफुंनायनि थाखाय आं आसाम सरकारखौ साबायखर बावदोंमोन आरो गोजोननाय फोरमायदोंमोन। बेयो आंनि गावनि सानस्रिजों बर' हारिनि बे एसेबां गिदिर माखासे आयदाफोर जेरै 1 नम्बराव बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरि दानाय, 2 नम्बराव बर' रावखौ आसामनि लोगोसे सरकारि राव महरै गनायथि होनो आवगायनाय, 3 नम्बराव बर' कछारी अट'नमास काउन्सिल दानो आवगायनाय, 4 नम्बराव रावखौ बिजिरसालियाव बाहायनाय राव महरै गनायथि होनो आवगायनाय, 5 नम्बराव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ नांगौ बायदियै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहा आरो बीटीसीनि गासै बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय। बेबायदि आयदाफोरखौ मावफुंनो लानायाव सरकारखौ साबायखर बावनाया साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बिबान होननानै आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन। सासे बर' हिसाबै आं जायखिजाया आफाद एबा जायगायावनो थायाथों मानो बर'नि मोजांखौ आं बेरेखा खालामनो हाया आरो मोजांखौ बाख्नायालासे थानो हाया। आंनि जिउआव हारिनि बेफोर जेंनाखौ लानानै आं मावनायनि गेजेरजों दिन थांबोदों। ओंखायनो बेफोरनि सायाव सोरनिबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि सायाव सोनारालासे आं गावनि मोन्दांथिजों बे बाथ्राखौ बुंनाय जादों।